आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो जोंबो मोजाङैनो दं ओमफ्राय जोंहा सानैजों दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों आरो ना होन होनबाबो ओमफ्राय दिनै जोंनि भिडिअआ मा जागोन नोंसोरबो नायफालांबाय थाबानो जाबाय जों अहा थांनो नागिरदों मा खालामनो नागिरदों आरो ना दे हाय होनहरदो दे हाय होनहरदो हाय गाइस हाय मा होनहरदो मा दे आंखौ मा होनदो आंखौ अब्ला जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो ना मा होनो नों मा होनगोन नै लोगोफोर दायो आङो बाजाराव थांनो ओंखारदों आरो ना ओमफ्राय नै आं गारिखौ बिराद खस्थ'सो दिहुनो आरो ना बारा माबा थिखोनो हाया आङो गिलिर बुस्थु आरो ओमफ्राय जेन थेन दिहुननो हायो आरो ना दायो जोङो बाजाराव मैगं लायनो नागिरदों आरो ना ओमफ्राय नायलांबाय थादो आरो नोंसोरबो मा मा देखायनो हायो लांफाबाय थागोन आरो ना जोंना जाय गावनायनिफ्राय थांफानो बिसोर ओंखारनानै थांफानो गाबखौलायाखै दिनै ओमफ्राय नै সিম কত করে থাকো 30 টাকা পাওয়া আছে কম দাম 280 টাকা 280 টাকা বলছে এই কিরা ओमफ्राय लोगोफोर आङो न'आव फैनानै ओंखाम संनायखौ नोंथांनो देखायबाय थायाखै आरो ना ओमफ्राय आङो अनलाजों दाउ ओंख्रि संदों ओमफ्राय अमा बेदर सावनाय ओमफ्राय बिथिं आलु फान्थाव बिथिं दाउदै ओमफ्राय बिथिं पापर बेखिनियानोसै आरो ना आंना ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनायखौ देखायनो हाखु दाखु फैनानै ओंखाम ओंख्रि संफैनायखाय आङो देखायजोबासै आरो ना गासिखौबो दायो जानोसै आरो आङो नै लाबाय जि गोथाव जाखादों अनला ओंख्रिया ओमफ्राय दायो आं जानोसै आरो ना लोगोफोर बेलासि जालायबाय आरोना ओमफ्राय आङो नै दहायो बाजारनिफ्राय मैगं लाबोदोंमोन बानलु ओमफ्राय टमेट' लाबोदोंमोन पियाज बेखौ गायनो थाखाय आं दा बेखौ जावग्लिगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आङो बिदि हासार होनानै लाजोब्बाय गोबोरखि हासार ओमफ्राय दा आं पियाजखौ हाख्लाबनानै गायबाय आरोना लोगोफोर
बेखिनियासै आंनि भिडिअ'आ दिनैनिया। मोजां मोनोबा भिडिअ'खौ लाइक खालामदो आरो मोजां मोनथारदोंबा साबस्क्राइब खालामनानै होदो चेनेलखौ अननानै लोगोफोर। ओमफ्राय आंनाव कमेन्ट खालामहर जाय आंनि चेनेलाव गोदान फैदों। ओमफ्राय आंबो बिसोरनिखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आं दहाय लाबोनाय मैगं माबाया बेनो आरोना बानलु टमेट'आ। थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअ